बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ। धेमाजि जिल्लायाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। धेमाजि जिल्लानि सिमेन्ट सापरि पुलिस थानानि सिङाव थानाय सिमेन्ट सापरिनि वेल तिनालि साखाथिनि 515 नं राजा लामायाव कुलाजननिफ्राय जनायसिम थांनाय KA03HT 2775 नंनि गंसे बाइक आरो पासिघाटनिफ्राय इटानगर फारसे थांनाय AR09A 0080 नाम्बारनि बलेरोजों मुगा-मुगि सौग्रावलायनायाव कुलाजननि बाइकजों फैनाय तुलेन्द्र पेगुनि फिसाज्ला माधव पेगुआ जायगायावनो जिउ गोमायो। बेराफारसेथिं बलेरो सालायग्राया जाथाय जानाय जायगानिफ्राय खारखोमायो होनना मिथिनो मोननाय जादों। गुवाहाटीयाव मानसि बुथारनाय जाथाय। बामुनि माइदामनि रेलवे कल'नियाव सासे सुबुंनि गोथै सह बोखांदों। जिउ गोमानाय गोथै देहाखौ आजिरा मोननाय रेलवेनि साख्रियावला काजल चन्द्र दास होनना सिनायथिनाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला काजल चन्द्र दासखौ गोबौ हाथियारजों बुथारनाय जादों। पुलिसा बे जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायबाय। BTR गोजोन गोरोबथानि उनाव बफिन क'क्राझाराव गोबां बिबांनि हाथियार बोखांदों। थांनाय 9 एप्रिल हरनि समाव क'क्राझार पुलिसा मोनसे स्रोद सोलोंनि बिथाजों संदाननानै क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय उल्थापानि सिलिखागुरि ओनसोलनिफ्राय गोबां बिबांनि हाथियार बोखांनो हादों। खौरांगिरिनि गेजेरजों पुलिसा फोरमायनाय बादिब्ला उल्थापानि सिलिखागुरि ओनसोलनिफ्राय गं 7 हाथियारफोरनि गेजेराव AK-47 गंब्रै, M16 राइफल गंसे, स्निपार राइफल गंसे सिरले राइफल, 130 राउन्ड गुलि बोखांनो हायो। बोखांनो हानाय हाथियारफोरखौ थांनाय बावैसो सान सिगां गोदानै आफाद दानो नागिरनाय जाय बिथांमोना गावखौ पुलिसनि आखायाव गथायबाय बिथांमोननि होनना BTRनि स्पेसियेल DGP LR बिष्णुय बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों मिथिहोयो। बर'नि जाखांफुनाय मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि गिताश्री रामचियारीनि मुङै नंखाय गाज्रि भिडिअ गोसारहोगासिनो माखासे सुबुंफोरा। बिनि सायाव देंखोगिरि गिताश्री रामचियारीया गाव नङा होनना क्लेरिफिकेसन होनायजों लोगोसे गावनि सायाव बेफोरबायदि नंखाय गाज्रि भिडिअ गोसारहोग्राफोरखौ पुलिस केस होगोन होनना वार्निं होयो फेसबुक भिडिअनि गेजेरजों। मख'नो गोनांदि दासान्दि बिथांनि मुङै ससियेल मिडियायाव गाज्रि भिडिअ गोसारहोगासिनो। गुवाहाटीयाव दिनै फुङाव फिन सासे सुबुंनि गोथै सह बोखांनो हायो। गोथै देहाखौ हामिदुल इस्लाम होनना सिनायथिनाय जादों। हामिदुल इस्लामनि गोथै देहाखौ गान्धी बस्तिनि ड्रेनाव मोननाय जायो। जिउ गोमानाय सुबुङा जि-जोम बेफार खालामोमोन आरो बिथांखौ मैया रबिबाराव गान्धी बस्तियाव नुनाय जादोंमोन। दिनै फुंनि समाव जायगानि सुबुंफोरा बिथांनि गोथै देहाखौ नुयो। बिथाङा माबोरै जिउ गोमादों बेखौ दासिमबो रोखा मिथिनो मोननाय जायाखैब्लाबो पुलिसा बे जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायबाय। भारतनि गुजरात रायजोनि अर्गानिक कम्पानियाव बेरफ्रुनाय जाथाय। भारत हादरनि गुजरात रायजोनि बारुचाव थानाय अर्गानिक कम्पानियाव दिनै हरखाब बेरफ्रुनाय जाथायाव 6 सुबुंनि जिउ खहा जादों। बे बेरफ्रुनाय जाथायनि गुबै जाहोनखौ दासिमबो रोखा मिथिनो मोननाय जायाखैब्लाबो पुलिसा बिनि सायाव नायबिजिरनायखौ जागायबाय। दिनै फुंनि 3 रिंगायाव बे जाथाया जायो। बे जाथायाव 6 सुबुंनि जिउ खहा जानायजों लोगोसे माखासे सुबुंफोरा जखम जायो। बे जाथायनि लोगो लोगो अर खोमोरग्रा हानजाया अरखौ खोमोरनो जाथायसालियाव मोनहैनायनि सिगाङावनो खावसे बाहागोआ सेवहांगार जाजोब्बायमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।